बे सिलाइखौ जों बबेजों बायदों बर'नि सम्पतिजोंथ' जों बायाखै जों थैल'सो होदों आखायाव खिन्थु सिलाइ मोननो सोर होदों गुबुन हारियासो होदों ना जोंनि थांखिया बे नङामोन जे एक्स एनडिपि हिसाबै बा रन्जन दैमारि सारनि थांखियाबो बे नङामोन जेनेबा 15 दिननि गेजेरावनो दिनै बिथाङा रायदान होजाफिनदों रायदान होजाफिननानै बिथाङा जोबथेसालियाव थाहैनांदों बे जोबथेसालियाव थाहैनांनायनि थाखायनो जों दुखु मोनदों दा जोङो सिन्था खालामदों बिटिआर आरो बिटिसिनि बेलायावहाय गोबां फारागथि दं बिटिआर सोदोबखौ जोङो नाङाखौनो होननांसिगोन दा बुस्थुआ बेनो फोरमायनायाथ' फोरमायखानांगोन जों जाहाथे रायजो राजायाबो दिनै बहुद कनफिउसनाव दङ जे एनडिपिआ बेफोरबायदि गार्जेन गैयियाव दिनै गोदाव सोराव जानांबाय गोदाव सोराव जानांनानै दिनैहाय बबेबा मोनसे दोलो बा माबा मोनसे राजखान्थि पार्टिखौ होसोनो गोनां जादों जिहेतु बर'नि समस्याया जोबाखै हिसाबै आरो लोगोसे जोंहा गार्जेन हिसाबै दिनै जोबथेसालियाव दङ आरो गार्जेनजों लोगोसे गोबां लिडार केडारफोर दङ बेफोरनि दुखु दाहाया जोंनाव दङ अकल एनडिपिनावल' नङा बर' माहारि हिसाबैनो दङ बिनिखायनो जोंबो दा बे एक्स एनडिपि हिसाबैनो जों सिन्था खालामदों जे बबेबा मोनसे पार्टिजों थानानै बिथांमोननि जोबथेसालियाव दोनजानाय आरो लोगोसे बर' माहारिनि दुखु खस्थ'आव थानायखौ माब्रैबा मोनसेजों थाङोब्लाबो जोङो दिनैहाय सलिउसनाव लाबोनो हागोन बे मोनसे जोंहा सिन्था धारना खालामदों दा जोंनि थांखिया बे नङामोन जे एक्स एनडिपि हिसाबै बा रन्जन दैमारि सारनि थांखियाबो बे नङामोन जे बिटिआरजों जे बिटिआर गोरोबथाजों जे बर' हारिया गोजोननाय थागोन बेखौ सानाखैमोन दा जेखियानो जाया मानो बर'नि मोनफ्रोमबो गौथुमानो बा आफादफ्रानो दिनैहाय ज' जालायनानै बिटिआरखौ दिनै बिटिआरजों माबा मोनसे मावलांनो हागोन बा बर'नि समस्याखौ सुफुंलांनो हागोन साननानै दिनै बिटिआर एकर्डखौ नंगौ बिथाङा बायपस जानानै दिनैहाय सहि खालामनो गोनां जादोंमोन आरो बे सहि खालामनायनि गेजेरजों दिनै बिथाङा पलिटिकेलि बा राजखान्थिजोंनो माबा मोनसे बर'नि रिजनेल पार्टिफोरजोंनो गोरोबनानै माबा मोनसे मुलाम्फाखौ खालामनो बिथाङा मिजिं दङमोन बिथाङा सक्ति खालामखांनायनि उनाव जोंजों सावरायदोंमोन जे बेनि गेजेरजोंनो जोङो बुजा बुजि खालामलायनानै मोजाङै मोजां मावलांनानै जातिनि उन्नति बा बिटिसिनि बा बिटिआरनि उन्नतिखौ खालामलांनांगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोथा होदोंमोन बिनि सप्तासे बा 15 दिननि गेजेरावनो दिनै बिथाङा रायदान होजाफिनदों रायदान होजाफिननानै बिथाङा जोबथेसालियाव थाहैनांदों बे जोबथेसालियाव थाहैनांनायनि थाखायनो जों दुखु मोनदों दुखु मोननानै जों दिनै बिथांमोननि माखासे सुबिदा उसुबिदानिखौ नायनानै बिथांमोननि जेबायदि अलखद बे अलखदखौ सिन्था खालामनानै जोङो दिनैहाय बिपिएफ पार्टिखौनो जों सेलेक्सन खालामदों जे बिपिएफ पार्टिखौ जों गभर्नमेन्टआव लाबोफिनोब्ला बिथांमोनखौ जों बख'नो हागोन होननानै जों सिन्था खालामदों दा सिन्था खालामलायनानै जों बे कमप्लेक्सफोरजोंनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय नैबे फाथाखाथा गाम्बारि बिलाव जयनिं प्रग्रामावनो जों गासैखौबो लिंहरजोबनानै जयेन खालामदों आरो थांनाय बारावबो जोंहा तामुलपुराव जादोंमोन बे तामुलपुरावबो जोंना खावसे जाबाय तामुलपुर डिस्ट्रिक्टनिया आरो खावसे दंबावो बिथांमोना खोथा होनानै दङ जोंखौबो थाबैनो खालामदो जेन'बा जोंनाथ' खावसेया जाहैबाय खावसे जोङो जेन'बा गोरोबलायनाय गैयैयाव एसे एनैयाथ' थाखायो जेन'बा कमप्लेक्सबाबो दान्थे बिदान्थेया थालायो हिसाबै गावसिनि चइस मथेन जालायियाव खावसेया थाबथाबोदों हिसाबै खावसेया दा जाफिननायनि कन्टेक्ट खालामहरबाय थादों आरो खबर हरदों बिथांमोनहाबो थाबैनो लाजानो लुबैदों बेफोरबायदिनो जोङो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट गासिबो खालामलांगोन आरोखि जेन' जोङो बर' हारिनि जेंना जेंसिखौ जों बोस्रांनो हानाय बायदि आरो बिटिसिखौ जों आबुङै गभर्नमेन्टआव लाबोफिननो हानाय बायदि दा जोङो सिन्था खालामदों बिटिआर आरो बिटिसिनि बेलायावहाय गोबां फारागथि दं जाय फारागथिया जोंखौ दिनै बिखा गावहोदों दुखु होदों दिनै साफ्रोम बर' रायजो राजाजों लोगोसे बिटिआर बासिन्दा हिसाबैबो दिनै सेटिसफाइड नङा दा बेनि थाखायनो जोङो बिटिआरखौनो साबसिन मोननानै बिटिआर सोदोबखौ जोङो नाङाखौनो होननांसिगोन बिटिआर सोदोबखौ जोङो नाङा होनोब्ला जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव बिटिसि हिसाबैनो जों गभर्नमेन्टखौ दाथारनांगोन अब्लानो जोङो जातिनि मुलाम्फाखौ जोङो मोजाङै मोजां जाफुंहोनो हागोन आरो गभर्नमेन्टखौ जों जेरैबाबो लाबोनो होननानैनो जों रन्जन दैमारि फेक्सन हिसाबै जोङो फ्राय बिपिएफआव जगदान जाजोब्बाय होमबाबो लस गैया आरो जाबावगोन टिपकाय दङ टिपकायावबो जागोन गसाइगाव हिसाबैथ' जेनेबा सराइबिलनिया दा फैबाय आरो जोंहा क'क्राझार हिसाबैबो दंबावो लासैनो जालांबाय थागोन सम आरो बोथोरखौ लानानै खारन जयनिंआथ'
दिने दिन जाबाय थादोंथ' साराबो सम होनो हायाखै आरो नांबोनाय हिसाबै जांख्रिथायारि हिसाबै जोंनि कमरेड्सफ्रा सारनि आखाइजोंनो आर'नाइखौ गाननो लुबैनानै दं बेनिखायनो सारनि आखाइनि आर'नाइखौ नेनानै समखौबो नेबाय थादों बेजोंनो जोङो गासैखौबो लाबोजोबनानै जोङो बिटिसि दाफुंनायाव बा गभर्नमेन्ट बानायनायावहाय जोङो एकदम देहा मोदोम सोलेर होसोमनानै जोङो मावफुंलांजोबगोन आरोखि मावलांगोन आरो बर' समाजजोंबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों गासैखौबो जोङो बिपिएफआवनो लाबोजोबगोन आरो जोङो सिन्था खालामदों एक्स एनडिपि हिसाबै बर'आव सिंगोल रिजोनेल पार्टि थानांगौ होननानै जों दा सिन्था खालामदों मानोना जोङो दिनैहाय बाहाय केसरि पार्टि थानायखायनो जोंनि सुबिदा उसुबिदाया मालाबाबो मोगथां महर मोनाखै आरो जों मोगथां महर मोनोब्ला जोङो सिंगोल रिजोनेल पार्टि थानांगोन मानो होनोब्ला दिनैहाय बिजेपि हाबबाय इउपिपिएल थाबाय इउपिपिएल बिपिएफ मा गावनि बर'निसो पार्टि गावनि बर'नि सरकारखौनो सेलायबाय थादों मानो सेदों सियारखौसो सेदों सालायनो लुबैनायसो दा बिथांमोननि बे लिडार जानानै सियार सेख'लायनायाव जों रायजो राजाया बोरै बर' हिसाबै बा बिटिआर बासिन्दा हिसाबै जों इसिबां मानो साननायनि लैथोआव थानांगौ जाखो गतिके जोङो मोनसेल' पार्टि खालामनानै जों मोनसेयैनो सालायलांनो हानाय बायदि जोंथ' सासे दैदेनगिरिजों अराय समथ' सालायजाबाय थानो हायाना दैदेनगिरियाथ' रटेसन जाबाय थागोन सोरबा सासेया मोजां सालायाखै सोरबा सासेखौ सेलेक्ट खालामगोन बे जोंनि एक्स एनडिपिनि सेलेक्सनजोंथ' जाया बर' रायजो राजाया सेलेक्सन खालामगोन भटार्सआनो राजा जिहेथु भटार्सआनो सेलेक्ट खालामनानै मालाय दैदेनगिरिखौ बहायगोन जों बाहायलाय मानोथो कनफिउसनाव थालायबाय थानो मानोथो बिपिएल जालायबाय थानो मोननो हायैनि थाखायथ' दुखुआ दङ बिदि जानो नाङा माइगाब जुजाया जाबाय थादों आरो दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा जों एक्स एनडिपिखौ बिमा बाथुलनि फिसा बायदि नोजोरजों नायदों बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बे एक्स एनडिपिनिल' नङा दै गोटै गामिनि गोटै बर' रायजो राजा बर'ल' नङा आधार कास्टआबो आनखि बाहाय दुखु मोननाय दं दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेराव जेनेबा इउटिआनो जाथोंमोन खिन्थु बे इउटि जादोंमोन जानायावबो बिटिसिआव जेसेबांनाखि जनजाति दं बिथांमोननिबो उइटनेस दं बिथांमोननिबो आसा दं बिथांमोनाबो हास्थायनाय दं मानोना जोङो आखायाव सिलाय लादों बे सिलायखौ जों बबेजों बायदों बर'नि सम्पतिजोंथ' जों बायाखै जों थैल'सो होदों आखायाव खिन्थु सिलाय मोननो सोर होदों गुबुन हारियासो होदों ना आधार कास्टआसो होदों ना मानो होखो बिसोरो दुंखि दुंखा फैसा लायजादों बेसेराफोर सोरबा टेक्स बहायजादों सोरबा डनेसन हरदों बिथांमोननि फैसाजोंनोथ' जों सिलाय बायदों दा बिथांमोननि सिलाय बायनो हाहोनाय माबाजों फैसा हरनाय सिलाय बायनायजोंनो जों दिनै इन्डिया गभर्नमेन्टजों हंग्राम खालामदोंमोन हंग्राम खालामनानै जों दिनैहाय मोनसे एग्रिमेन्टआव फैदोंमोन एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बिटिसि बासिन्दा हिसाबै गासैबो सेटिसफाइड जानांगौमोन खिन्थु दिनै सेटिसफाइड होननाय रावनावबो गैया आरोखि बिनि थाखाय जोंहा दुखु दं बिनिखायनो जों बिपिएफ पार्टिखौ थैथाब थांथाबैनो जोङो पावारखौ लाबोनो थाखाय खस्थ' खालामगोन नांगोन गभर्नमेन्टआव जेरैबाबो जों लाबोफिनगोन आरो बेखिनियानो जोंनि थांखि थेंक इउ